हेलौ गाइस, गिबियावनो बयखौबो एसडि प्रडाक्शन फिल्मनिफ्राय बरायनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै दावबायनायनि सायाव मोनसे ब्लग भिडिअ बानायगोन। बयखौबो बे ब्लग भिडिअखौ नायनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम आरो बेल आइकनावबो क्लिक खालामना हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायफोरा नोंथांनिसिम गोख्रैनो सहैयो। आं दा प्लेटफर्माव दङ लोगोफोर। बे प्लेटफर्माव थानानै आं दा भिडिअ खालामगासिनो दङ। नोंथांमोना बेखौनो दा नायगासिनो, बेनो प्लेटफर्मा। लोगोफोर, बे ब्लग भिडिअआव दावबायनायाव नुनाय माखासे सावगारिफोरखौनो सेबखांनानै होनाय जादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय।